अभी मजा आएगा ना भिड़ो ayo yes adi babor be kowe di yang terbaik arena MAORIYA HAJW बेरायनो नागिरदों बे बाइकखौ आं सालायगोन ओमफ्राय मामाया स्कुटि सालायगोन आरो बिमानिया थाला होगासिनो न'आव 1 hour later थोदो दायो जों दै फिसाखौ बारखांबाय a few moments later नै लोगोफोर जों लकेसनाव सफैबाय नोंथांमोना नायनो हागोन नै भिउखौहाय बाब बरिया आरोना आङो बेकग्राउन्ड साउन्डखौ मिउट खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर बिसोर हिन्दी गान दामगासिनोमोन नोंथांमोना नायदो नै सिनारिखौ बाब जायगायालाय मोजाङानो आं फार्स्ट टाइम आरोना खाथियाव नुफेरबाय आरोना आं मा बुस्थु दे बे सफैबाय आरो ओरै जागासिनो पिकनिक बैयावबो ओइ मबाइल दं मबाइल लायनो चार्जार दं सेस बारनो हाबाय आरोना आं जुथा गुफुरना बारनानै बारबाय दैखौनो बारबाय आरोना दायो लागाव लायनानै दैखौ बारदोंमोन आरोना जब्ब' गोलैबायदि सिजोब्बाय रायजाबाय गोलैनायनि दै नागिर जोंहा दासिम फैबाय आरोना दैखौनो ओरै गेजेराव थांदोंमोन सान्दुङाव दैयानो गैया बिथिंहाय दासो दै मोनफैबाय नै बाब नोरै फै नोरै मोजां आदि बाबर बेखौहाय आदि सिगाङावहाय माबा खालामदोंमोन ओंखायनो गेन्दा दा फैदों जाखांबाय आरोना खाजा थाजा लाबोनानै दुगैसै दायो ड्रेस खुबाय आरोना दुगैसै न'आव गाव दुगैनो होलायलायनानै जों दुगैलायना फैयाखै आरोना न'आवहाय दुगैगासिनो पिकनिक जानाया खमलै जायगा दाबलिल' नुदों जोंथ' बारा फैया माथो मानसिया होमब्ला आं दैखौ दुगैनो थाखाय गोथौआनो गैया बारा दुगैगासिनो फिसा दुगैखांबाय आरोना दुगैगासिनो हाजोनि दैखा गुसुथार दैया बारा साफा नङा जोंना नोंथांमोना दैनि सोदोबखौ एसे खोनासंनांगोन I don't ever slow up, no I don't take shit I got no love for the fakeness If you wanna play tough and wanna hate this I'll always show up I don't ever slow up, no I don't take shit I got no love for the fakeness If you wanna play tough and wanna hate this I'll always show up and make a statement I don't ever slow up, no I don't take shit I got no love for the fakeness If you wanna play tough and wanna hate this I'll always show up and make a statement everything I do so instinctive and so passionate every word I move so descriptive like an adjective I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it गुसु जाथार आरोना बेलासिबा दैया बिसोर दुगैगासिनो मोजांमोन जायगायालाय दैया प्रब्लेम जिङावसो गेजेराव गैया भिडिअखौ एसेबां फोजोबनाय जाबाय आरोना जों थांफिनसै दायो गाननोसै जुथाखौ दैबो बारदों बेयाव मोनसे दै दं ओंखारफिनबाय आरोना जों दुगैनानै थांफिनसै न'आवहाय दासो फैहांदों नै मानसिफ्रानो जोंना दायो MAORIYA हाजोआव थांनानै फैबाय आरोना मोजाङै नांगौ दं मोजाङै बावाखै थांगासिनो आरोना न'आव थांफिनगासिनो सरलपारा बादिथार लामायानो टावार नाङा